Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअजों फिन खनसेबाव बरायबाय लोगोफोर दायो जों नै भुटान थांनो ओंखारदों आरोना आं न'आव दंफैयो नालाय ओमफ्राय जोंहानि गुमैमोन थांगोन आब'मोन ओमफ्राय आदा बाजै थांगोन ओमफ्राय जोंहानि हासबेन्ड दा इसोर नै बाइकखौ लाना फैनोसै जि सान्दुं गोसा आरोना लोगोफोर ओमफ्राय आं खोन्थालांबाय थानो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोननो जोंनि भुटानखौ जोंनिफ्राय बांद्राय गोजान जाया आरोना खाथियानो दायो जोंबा थांबाय थानि बोरै इसोरलाय आयौ ओमफ्राय आदाजों बाजैजों उनाव फैगासिनो दं आरो बिसोरो मोनसे खामानिनि थाखाय मोनसे जायगायाव हाबफैदों ओमफ्राय जों गेजेराव जोङो दायो नैहाय बेयाव गेटआव मोनफैबाय आरोना बेयाव चेकिं खालामगोन माने जोंनाव भटार कार्ड नायगोन आरोना ओमफ्राय गारिनि लाइसेन्स नायगोन ओमफ्राय नै आब'मोना दायो नायनोसै बेयाव हैनोसै भटार कार्ड बे गेटआव ओमफ्राय आदाजोंहाय बाजैजों मोनफैथ'वाखै आरोना जों मोनफैबाय नै बेलेगफोराबो बिदिनो थाबायग्रोनोसै ना नेनो लेट जागोन 40 जाबाय नै सिङाव माने सिगां हाबनो मोना आरोना इहाय कर'नानिफ्राय ओमफ्राय दासो आं फार्स्ट थांदों सिङाव नै मोजांथार आरोना लोगोफोरनोसो देखायगोन आं ने बेहाय माने डकुमेन्टसफोर लाखियो आरोना ओमफ्राय बेयो जाबाय ओमफ्राय ओरैबायदि मोनसे माबा जाबाय आरोना प्रब्लेम माने बेहाय गथ'फोरखौ लांनो होआ आरोना ओमफ्राय जोंहाथ' आब'निया लोगोफोर माने इयाव गथ' फिसाफोर लांफानो मोना आरोना बाइकजोंसो फैयो नालाय बाइकआव मोना माने सादाम गाखोनो मोनानो ओमफ्राय दायो जों एसे प्रब्लेम जाबाय आरोना थांनाया ओमफ्राय आब'जों आदाजों थालांसिगोन आरोना बाबु सानै दं नालाय बिसोरखौ लाखिनानै ओमफ्राय जोङो दायो खावसेल' थांनो मोनसिगोन माने गथ' मानसिफोरखौ बाइकआव लाना थांनो मोना आरोना लोगोफोर कारजोंबा लांजायो ओमफ्राय जों दा साब्रैल' थांसिगोन आरोना
लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर जोंनिखैजाय भुटानाव बेरायनो गोसोबाथाय बेरायफैनो हागोन। जा मोजां आरोना लोगोफोर, माने आंबो 1 इयारनि सिगाङावसो फैनायमोन आरोना, फैदोंब्लाबो बेसिम फैनो मोनाखैमोन, बे गेटसिम फैदोंमोन। ओमफ्राय दायो सिङाव फैनो मोनबाय नालाय, ओमफ्राय जि बेलेग मोनजोबदो जायगाखौनो। ओमफ्राय मोजां मोनदों आरोना फैनानै, थान्दानो, जेसे गरमबाबो बिखै एसेबाबो थान्दा जायोना लोगोफोर। ओमफ्राय अखाबो फिसा फिसा थाइफ्रिदोंमोन आरोना बेखैजाय। ओमफ्राय जायगाफोराबो सोलायजोब्बाय, ओमफ्राय जि मोजां नुखायो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैयोबाथाय बेहाय माने हेलमेटखौथ' मोननै नांखागोन आरोना, सासेयाव मोनसे बाइक मोनसेयाव आरो सानैल' फैनो मोनगोन। ओमफ्राय माबा नांगोन आरो भटार कार्ड नांथारगोन आरोना। ओमफ्राय अरिजिनेलखौ बिसोरो लाखिना दोनो आरोना फार्स्ट गेटआवहाय, ओमफ्राय लाखिनानै फैनायाव होबोनांगौ। ओमफ्राय मानो होनबा मोनसे बुस्थुनि थाखाय मार मोजां आरोना लोगोफोर, बेहाय भुटानाव फैनानै माने थाव सोफैयो आरोना जोंनि खाथिनिफ्रा बांसिनानो, माने लिटाराव बेहाय 65 ना 60 बिदिल' आरोना, जोबोर खम। बेखायनो मानसिफोरा थाव सोनोबो फैसोयो आरोना जोंनि खाथिनिफोरा। नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयोब्लाथाय सोनाय नायबाथाय मिथिगोन आरोना, फैनो हागोन।
थांनो मोनला जोंहा नियम दं नालाय बुहुत नियम दं आरोना जानला मोनला बिसोरनि नियमखौ सेफायना थांनो मोनब्लाथाय माबा दं आरोना टाइम दं बेखायनो थांथ'ला मोननैसो लानोसै आरोना गरम मोनजोब्बाय हेलमेट थांसै हेलमेटा आखायाव लायै लायै बेरायदो एबार फैदो खावसे थाबोनांबायना 90,000 नो गथ'फोर लाना फैबा लोगोफोर फाइना 90,000 बैयाव हेंगिं ब्रिजआ ओइलाय मानसि फैदो सासे हायोथ' थौदो थाबायानोथ' खिनो ओंखारदोंना थांखुमानो नागिरबायहाय फाय लामायाबो नायलाय वाव अखा हानानै दैया मार मोजां जाना दं लोगोफोर बैयाव दालाङाव थांनि आरोना मानसिफोर दंनो जि मोजां ना लोगोफोर दैया नै स्राव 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 मानसिफोरानो दं नै सानैया बिब' बिनानाव बिब' फंबाय नांगौ लाहरनाय दंखायो रिक्सनि खोथा होनो थारमाने दलङा माबा मोनसे दालाङाव थांदोंमोन लोगोफोर ओमफ्राय इयाव पारमिसन गैयानो ओमफ्राय ससेनिफ्राय गिदिंना फैफिनबाय दायो मोनसेयाव थांलायनोसै ओरैबायदि मेंबाय इमान गिदिर देहाखौ लानानै गाखोनो हाया आरोना हाथि बायदि देहा माव हानोसै फैदो मोनसे आरो एबार मोनसे दालाङाव थांबाय दं लोगोफोर आंखौ देखायनि र' नै दायो बेहाय फैलायबाय स्टुगुरु मेंजोब्बाय नै साजोलाय मा मोनो नैजों मालायसो नै सानैजों सासेयानो जोंथ'लिया हाया जादों एलाव गैयानो गोलोमलायबायनो ससे गाखोबोनायावनो गोजौआवनो मालायनो ओमफ्राय जादों नै गस्लाया मेंजोब्बाय दोननायजों नै मानै जादोंलाय गोसोम जाबोजोब्बाय फट' लागासिनो आरोना लोगोफोरजों मोननैसो फट' थिखांनो थाखाय हाजिर जागासिनो बिथाङा फट' साफायनानै गासिनो आरोना दैया जि ज्रुम फट'खौनो हगायाखै दिखांबाबो मानो अखा हागासिनो ना अखा थाइफ्रिगासिनो आरोना लोगोफोर नुवाखै नै बेयाव गिसि नुदों ना नै सासेया गरम मोननानै दै दांलाय लांबाय आंनालाय आखायानो गैलासन दांनाय नायनोसै आं दैखौ लोगोफोर जि गुसु मोनहैबायानो इसोरैनो हा लोगोफोर मालाय नै ना गोरान खालामगासिनो आरोना पेकिं सोलिगासिनो दङ बेयाव भुटाननि फैसायाबो जायोना ये क्या है मछली ओमफ्राय बेयाव जाग्रा नायनि नामा जों माने चिकन लाइट नहीं है लाइट मुझे पिटुटाय दखानियाबो आयौ खानाया माबा जाबोजोब्बाय खानायानो अबस्था गैला गावज्रु जाबोजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय जोङो ओजोंहा सानिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय दहायथ' थांनायावनो देखायलांखादो नोंथांमोननो भिडिअखौ ओमफ्राय आङो दायो
भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर जोङो गाहायखै ओंखारलांबाय थानोसै थांनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोना नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन